इन्टारेस्टिं जागोन जोबजासे नायाबा जेबो बुजिनाय नङा दै आरो चेनेलखौ गासैबो साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय थुला थुसि थुनानै होबानो जाबाय आरोना बिदिब्ला बांद्राय बेफोरबायदि पेक पेक बुकेबाय थाला घन्टा थोंजोङैनो जागायजेननोसै Ay kibroma Ay barbilla बम बम भोलेनाथनि मजायानो बेलेगलै मोनथिबायना देखा धीरे धीरे सिंग निकलने शुरू हो गए क्या खाई खिनो ओंखाराबाबो खिनो ओंखारोलै मोनथिबायना बेफोरबायदि बम बम भोलेनाथ खालामबाथाय नुवाखै माबायदि बेफोरबायदि बम बम भोलेनाथ खालामबा दामब्राफोरजों गुलदुं गालदांबो जानो हागौलै मोनथिबायना ओरैबायदि जायो जानायावबो रायक बायदि अरे कहना क्या चाहते हो रुको जरा सबर करो 7 एक्शन खिनायबो माबायदि खियो मोनथिला आरो फेबे फुबुरसो खिनो मा बे सान्द्रि मोखाङा मा खामानि मावो मोनथिला दे आरो नोंथांमोना जुदि मोनथिगौबा मा खामानि मावो नोंथांमोना कमेन्टआव थाक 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 खालामना खोन्थाहरबानो जाबाय आरोना माबाफोर साख्रि मावो खोमालै बिनिखायनो जानायाव जायो खिनायाव खियो फेबे फु बेरायनो बेराय मोनथिला दे आरो मा साख्रि मावो बिसो मिथिसिगौ प्यारी समझ गई मस्त प्लान है बे दामब्रानि खाथियाव थानाय दामब्रिया मा देखायखोलै मा एसे मैया मैयालै दामब्रानि खाथियाव थाना माबा बायदि बायदिसो देखायो माथो माबा नैफोरबायदिसो देखायलै मा एसे फाग्लि फाग्लिलै बिलाय एक्टिंग है ओ भाई मारो मुझे मारो नहीं ये मजाक हो रहा है एक सेकंड यार So guys, दिनैनि भिडिअ एसेनोसै नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसिगोन जुदि भिडिअखौ नायनानै एसेब्लाबो मोजां मोनदों नोंथांमोना लाइक शेयार कमेन्ट खालामबानो जाबाय आरो जायफ्रा चेनेलाव गोदान हाबफैदो नोंथांमोननि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय थुला थुसि थुना होबानो जाबाय आरोना बिदिब्ला नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसिगोन नामा बाय kibroma jana urai genang kia ona berbian jana bahai genang nantani tajuwa